दिनै बेयो चिरां जिल्लानि थाङाव बिजनि हालामनि नैबे दलगाव एबा थेमफाख्रि फोथार बेवहाय दायो जाबाय थादों आरो बे हाबाफारिया सानथामनि जागोन एबा 9, 10 आरो 11 जानुवारि 2022 बेयाव जागोन। दा दिनै गिबिसिन हाबाफारि आरो बे गिबिसिन हाबाफारिनि फुं समाव बानजाय आफादनि गोबां हाबाफारि जालांबाय, जेरैहाय गाहाय सायनासालि आरो लोगोसे जोंनि आलासि जिरायसालि, दिन्थिफुंसालि बेखेवनाय, लोगोसे गाहाय दरखं बेखेवनाय, बेफोरखौनो गोबां हाबाफारि बिथांमोना लालांबाय। दा जोङो 12 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मोनसे गाहाय हाबाफारि एबा फरायसाफोरनो थुलुंगाखां जि मोनसे होनायनि सावरायमेल बेखौ दा लाबाय थादों। आरो बे सावरायमेलाव जोंनि मानिजाथाव जोंनि हेमन्त नार्जारि सार IAS रिटायार्ड बिथाङा बहाय बाहागो लादों। मानिजाथाव शरन नार्जारि बिथाङा बहाय बाहागो लादों। डक्टर हिमालय बसुमतारी बहाय बाहागो लादों आरो लोगोसे डक्टर कमल कुमार ब्रह्म बिथांमोना बहाय बाहागो लादों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजनि सासे जोंनि मानिजाथाव अमित कुमार मुसाहारि बिथाङाबो बहाय बाहागो लादों। थिग बिदिनो जोङो जोंनि हाबाफारिखौ दायो समजों गोरोब जेरैबायदि हाबाफारियाव होदों बेखौ जों लालांबाय थागोन। आरो इतिमध्य जोंहा जों मिथिनायाव थान्दैफ्रा सौफैबायानो, आफार आसामनि सौफैबाय, जोंहा नेपालनि सौफैबाय, सोनाब बंग'निफ्रा फैगासिनो दङ आरो बिदिनो जोङो बेलासिहालागै 2000नि बारा थान्दैफ्रा बहाय बाहागो लागोन। आरो जोङो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जि थान्दैमेल, गिबि थान्दैमेल बेहाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो गोबां आयदाखौ जों बहाय सावरायगोन। जोंनि आथिखालनि माखासे जेंना बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बर' बिजोंनि जि फरायसालिफोरनि अबस्था, जोंनि फोरोंगिरिफोरनि अबस्था बा जोंनि राव थुनलाइनि गासैबो बिथिङावनो जों बेखौ सावरायगोन। आरो उनावहाय जोङो 11 जानुवारि खालि जों नोंथांमोननो मिथिहोगोन जे जों मा थांखि लागोन।